हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव मोनसे इम्पोर्टेन्ट खौरां नोंथांमोननो लानानै फैदों। बेनो जाबाय एसएससी एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि सायाव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों आरो नोंथांमोननो बे खौरांनि गेजेरजों फोरमायनो नाजादों। नोंथांमोना गोबाङानो आसा खालामनानै दं जे माब्ला मोनगोन एबा माबोरै बिनि खौराङा सेल्फ हेल्प ग्रुपनि जा 10K मोननो गोनां एबा 10,000 नोंथांमोना मोननो गोनां सीएमनिफ्राय जे नोंथांमोना इलेक्शन सिगांनो मोननो गोनांमोन नाथाय बेखौ जि सीएमआ होनो हायाखैमोन। बिनि थाखायनो बिथाङा खाथां राव बुंदोंमोन जे आगस्टनि 15 एबा 15 आगस्टनि सिगांनो नोंथांमोननो सोनानै होगोन एबा बियो माखासे प्रसेसआव थाथ'गोन आरो कड अफ कन्डाक्टनि थाखाय स्टप जानानै थागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दासिमबो इलेक्शननि माखासे खामानिया जोबाखै एबा जुननि 4 तारिख बेनि उनावहालागै एबा जुननि 4 तारिखआव इलेक्शन रिजाल्ट होगोन। बिनि उनावहालागै नोंथांमोनहा बेनि प्रसेसा जोबनाय लोगो लोगो एबा 15 आगस्टसिमाव मोनहैनायनि बिथांमोना सेस्था खालामदों। बियो जानांगौ। बिनिखायनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन जे मनिटरिं मोनसे कमिटिया जा सार्भे खालामदों एबा सार्भे रिपर्ट बा मनिटरिं रिपर्ट आं बे रिपर्टखौ नोंथांमोननो दिन्थिगोन जे सोरना सार्भे खालामजादों एबा सार्भे खालामजायाखै, लिस्टआ सोरनाव दं एबा साबैसे मेम्बार्सफोर दंमोन आरो मेम्बार्सफोराव साबैसेया सार्भेआव गोग्लैखो बा सोर आद्रा थाखो आरो बिनि गेजेराव मोनसे नोंथांमोना कनफिउज फैगोन जे सार्भेआ जायाखैब्ला मोनगोन ना मोना आरो सार्भेआ जाखांबायब्ला लोगो लोगो जों मोननो हासिगोन नामा बे रांखौ, बेफोरबायदि नोंथांमोना कनफिउजबो सोमजिगोन जोबनाय फारसे। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोनखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे फिन खनसे खावलायबावगोन जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे बेफोरबायदि माखासे गोनांथि जानाय एबा इनफरमेशन भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हानाय जायो। जों बेखौ नायनो थाखाय जायखिजाया ब्राउजार लादो, ब्राउजाराव जोङो टाइप खालामनानै होदो। दायो आङो क्रोम ब्राउजारखौ लाबाय। बेहाय नोंथांमोना टाइप खालामनानै हो जे लाखपति बायदेव, बेबायदि लाखपति बायदेव लिस्ट आसाम बेबायदि टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामनानै होदो। जोङो सार्च खालामोबा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनो जेराव लाखपति डिडि मनिटरिं रिपर्ट, बेखौ एनआरएलएमआसो मनिटरिं खालामो नालाय जों बिनि आन्दारावनो जों नुगोन। बे अफिसियेल साइटआव नोंथांमोना हाबनांगोन। जोङो बिनि सार्भेखौ नायनोसै। नोंथांमोना मिथिनानै मोनगोन जे बे सार्भेआ जाजोबदोंब्लासो मोनगोन एबा सार्भेआ जाजोबाखैबा मोना। बेनि सोमोन्दै जोङो जोबनाय फारसे सावरायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोसे नोंथांमोनखौ फिसा रिकुवेस्ट खालामो जे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे बेफोरबायदि माखासे गोनांथि गोनां इनफरमेशन भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हानाय जायो। दायो जोङो मनिटरिं रिपर्ट एबा सार्भे रिपर्टखौ नायनो थाखाय इन्टारफेसआ बेबायदि जाबाय। जोङो बेखौ गोजौआव बोखोयोबा नुनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय डिस्ट्रिक्टनि लिस्ट, नोंथांमोना बेहाय डिस्ट्रिक्टनि लिस्टखौ मोननो हाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ बेवहाय जुदि गैयाब्ला नोंथांमोनहा बेवहाय राइट साइडजों नायनो हागोन। नैबेवहाय बे साइडआव आं सिन होदों। नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों 1 2 3 4 दङ। बेहाय नुनो मोनागौ मानि नोंथांमोना नेक्स्ट थांबाय थानो हागोन एबा नोंथांमोना डाइरेक्ट नैबे नाम्बाराव 1 2 3 आव क्लिक खालामनानैब्लाबो फारि फारि नायलांनो हानाय जागोन। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेहाय सेलेक्ट खालामदो। सिगाङाव जे नोंथांमोना एसएससिनि ग्रुपनि चेक खालामनो रोंफेरबाय, मेम्बार्सनि आइडि नाम्बार नायनाय बेफोरनि गेजेरजों नोंथांमोना रोंखाबाय। बेबायदि स्टेप बाय स्टेप थांबाय था। बिनिफ्राय नोंथांमोनहा बेवहाय ब्लगनि नोंथांमोना नाम नुनो मोनगोन आरो ना, ब्लगनि नेम, बेखौ गावबागाव ब्लगनि नामखौ क्लिक खालामदो। दायो जों बेबायदि नुनो मोनबाय। बेवहाय दानिया मा फैबाय, ग्राम पन्सायतनि नेम लिस्ट फैबाय आरो ना। बेवहाय ग्राम पन्सायतनि एबा नोंथांमोननि भिजिडिसनि नाम जाबाय बियो। बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि लिस्टआ नुवागौमानि राइट साइडजों बेवहाय फैबावदो। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 1 2 3 दङ। नेक्स्ट बेयो मोनसे पेज आरो ना। बेवहाय जुदि नोंथाङा नोंथांनि ग्राम पन्सायतनि नेमा गैयागौमानि नेक्स्ट थांनानै नायबाय थानो हागोन बेवहाय। दायो नोंथांमोनहा बेहाय गैयाब्ला नेक्स्ट खालामदो। 2 नाम्बाराव होबाय, 2 पेजआव। बेनिफ्राय जुदि बेवहायबो जुदि गैयाब्ला नोंथांमोना बेवहाय आरोबाव क्लिक खालामबावगोन 3 नाम्बाराव। बेफोरबायदिनो नोंथांमोना पेजखौ क्लिक खालामनानै बारलांबाय थानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना मोनोब्ला सेलेक्ट खालामदो नोंथांनि ब्लगखौ। दायो जों बेबायदि नुनो मोनबावबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि भिलेजनि, बेवहाय नोंथांमोना भिलेज नेम नुनो मोनदोंना, एबाराव भिलेज नेम फैबाय नेक्स्ट बारनानै। दाना भिलेज नेमाबो जुदि गैयाबा बेबायदिनो नेक्स्ट थांबावनो हागोन नाय। दायो नेक्स्ट थांखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि भिलेजनि नामखौ बेवहाय श' जाबावगोन, नुनो मोनगोन। बेवहाय नोंथाङा नोंथांनिखौ क्लिक खालामगोन। बे ससेनिफ्राय जोबोद स्ल' जायो नेटआ, नोंथांमोना नेनो नांगोन आरो ना, प्रसेसा लासै जायो बेवहाय। दायो बारबोबाय बे पेजसिम, माने बेवहाय एसएससि एबा सेल्फ हेल्प ग्रुप गामिनि
सिङाव फैबाय आरोना दायो आन्डार भिलेजनि सिङाव मोनबैसे सेल्फ हेल्प ग्रुप दं एबा एसएचजि दङ बेहाय माने सफैबाय माने जोबोद खस्थ'नि गेजेरजों बारबोयो आरोना आन्डार भिलेज बे सेक्सनाव एबा बे साइडसिमाव जोबोद लासै जायो आरो स्ल' जायो नेटआ दायो थेवब्लाबो खस्थ' मस्थ' बारबोबाय दायो बेवहाय आं नायनाय भिलेजनि आन्डाराव बेवहाय गासै मोनब्रैथा एसएचजि दङ बेवहाय बिनि सिङाव दायो नायनोसै बेवहाय टटेल हाउस होल्ड माने टटेल मेम्बार्सफोर दं आरोना बे मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम जाहैबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा साबैसे मेम्बार्स दं बेखौ नुनो मोनबाय बेनिफ्राय सार्भे जादों बेवहाय नुनो मोनदों बेवहाय 10 जोनाव 10 जनबो बेवहाय सार्भे जादों बेवहाय नुनो मोनदों हाउस होल्ड सार्भे हिसाबै बे सार्भेया जादों इनकाम रेन्जनि सायाव आरोना इनकाम सर्सनि सायाव माने फेमिलि मोनसे फेमिलिया बेसेबां एनुवेल इनकाम खालामो बेनि सायाव माने सार्भे सोलिदों बेनिफ्राय मोनसे 2 नाम्बाराव दङ मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेहाय दङ मेम्बार्सआ 10 जन बेनिफ्राय सार्भे जादों 9 जन आरोना बेहाय सासे थालांदों एबा माबा मोनसेनि थाखाय दोनथ'दोंबो जानो हागौ बा सार्भेखौ खालामफिनगोनबो जानो हागौ बेवहाय बेखौ बुंनो हाया उननि समाव बेखौ मिथिनानै मोनगोन जे बिनि लिस्टआ फाइनालाव फैयोना फैया दायो जोङो गुबुन मोनसे नायबावगोन 3 नाम्बाराव बेहाय नोंथांमोना नुनो मोनदों गोजोनपुरी ना मा नुनो मोनदों बेहाय 11 जन दं बेहाय 11 जोनाव 11 जनबो बेवहाय सार्भे जादों बेनिफ्राय मोनसे 4 नाम्बाराव दंबावो सोरजि एसएचजि बेहाय 12 जन दङ 12बो बेवहाय सार्भे जादों दानिया जोङो सेकेन्ड नाम्बाराव नुनो मोनबाय बेवहाय 10 जोनाव 9 जनल' जादों आरोना बेफोरबायदि सार्भे बेनिफ्राय बियो हाउस होल्ड सार्भे हिसाबै पार्सेन्ट हिसाबै बेहाय डिटेल्स खालामनानै होदों बेहाय पार्सेन्टआ 100% बेहाय सार्भेया कमप्लिट जादों बेवहाय 90% माने 10% माने आद्रा खालामनो दङ बेवहाय दोनथ'नाय जादोंबो जानो हागौ बेफोरबायदि नोंथांमोनहा नायनानै चेक खालामनानै नायनो हागोन जे नोंथांमोनहा गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुप एबा एसएचजि बिनि सिङाव माबायदि सार्भेया जानानै दङ एबा प्रसेसा सोलिदों बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन बेबायदि नोंथांमोनहा चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय दानिया फाइनालि जोबथारनायाव नोंथांमोना बेवहाय माखासे सोंथि जाखांगोन दे जे सार्भेया कमप्लिट जायाखैब्ला मोनगोन ना मोना एबा कमप्लिट जाखांनायनि उनाव सार्भे जोबखांनायनि उनावनो जोङो पेमेन्टखौ मोननो हागोन नामा मोनसिगोन नामा बेफोरबायदि कुइसन जागोन दायो बेखौ बुंनो हाया जे सिएमआ फावसार होनाय मथेयै 15 आगस्टनि सिगां बिथाङा होगोन होननानै बुंदों बिनि सिङाव सार्भे जोबखांनायनि उनाव जे मनिटरिं कमिटि बा एनआरएलएम बिथांमोना सार्भे खालामबावगोन गुबुन माखासे प्रसेसफोरबो थाबावनो हागौ दायो नोंथांमोननो बेवहाय बुंहरजोबनो हाया माखासे नटिफिकेसनफोर मोनोबा नोंथांमोननो आपडेट खालामनानै होबावनाय जागोन अब्ला नोंथांमोनहा मिथिनानै मोनबाय जे जोङो माबोरैहाय सार्भे कमप्लिट जादोंबा जायाखै बेसेबां सार्भेया आवगायदों जों बेखौ माबोरैहाय चेक खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनानै मोनबाय निस्सय मिथिनानै मोनबाय बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम हाजासे शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव नोंथांमोना लोगो मोनफिनगोन